तो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल माने गाइस आङो दिनै बाइक नायनो फैदों मोनायावसो नायनो जासिगोन नै लोगोखौ नै मोनायावसो लेंहरदों बाइक फानग्राखौ ओमफ्राय दा लोगो मोनबाय गोजोननाय मोनदों बाइकखौ नायनानै आं फसायबाय ओमफ्राय दा नोंथांमोना बे बाइकनि सोमोन्दै एसे नायलांदो बाइकखौथ' आं लाखासिगोन डिलबो जाखाबाय फैसाखौ हेन्ड टु हेन्ड हरसिगोन आङो ओमफ्राय फैसाखौ नोंनो एकाउन्टाव नांगौ ना हेन्ड टु हेन्ड हरनांगौ जायखिया जायो दे जायखिया जायो ओमफ्राय बाइकखौथ' आं दिनै लांनो लुबैयोमोन ओमफ्राय हरगोन ना हरा दिनै जाथ'नाय नङा लुबैथारबायमोन आरोखि ना लांनो गाइस माथो होनबावनो दिनै हरानो गाबोन नङाबा समनिया मोनगोन आरो ना बाइकखौ पाक्का डकुमेन्टसफोरा थिगैनो दंखाजोबो दा डकुमेन्टसा थिगैनो दंजोबो अके लांसै ओमफ्राय आंनि नामाव खालामसै दे होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय दा एसे फंनैसो बेनो माबा माबि खोथा सोंनि ना मा होनो गाइस लेट्स गो हेलो गाइस हेलो गुड आफ्टरनुन गाइस माने गाइस आङो नै बाइक नायनो फैदों आरोखि ना केटिएम बाइक लानो सानदोंमोन नै मोनायावसो नायफैनाय जादों केटिएम बाइकखौ सेकेन्ड हेन्ड लानो सानदोंमोन आरोखि ना सेकेन्ड हेन्ड ओमफ्राय बाइकखौ नायबाय बाइकनि कन्डिसनाथ' दा मोजाङानो बाइकआ बोसोरबेसे जाखो होनदों बाइकआथ' 2.5 बोसोर जाबाय 2.5 बोसोर इन्जिनाथ' थिगैनो दङ ओमफ्राय जेबो चेन्ज खालामाखै मोनसेबो खुलिनाय गैया आरो ना औ ओमफ्राय नैबेनि मार्कफोरखौ बेजोंहाबो गावनिनो खुलिफेराखै नैबेखौल' खुलिनानै दङ आरो ना हरगोन आरो ना बेखौबो दङ न'आव दंना ओमफ्राय नैबेयाव माबा मोनसे ओरैजाय होनाय थायोना बे दंना गैला बेबो दङ आंनिया बायदोंमोन आं बेखौहाय औ 1300नि मोननैजोंहाय मोननैजों 1300 बख'ना दोनथ'दों आङो ओमफ्राय दा माबाथ' बख'ना दोननायखाय लान्थ' नुदों जानो हागौ एसे लान्थ' नुदों बेखौ हरफानांगोनलै आंनो बेखौ नांगौ हरगोन बेखौ थाफाबा बिराद मोजां नुयो ओमफ्राय नै नाम्बारा बबेनि इयो नाम्बारा क'क्राझार खोमालै ने क'क्राझार 16 क'क्राझार नों क'क्राझार श'रुमाव लायदोंमोन नामा बेखौ श'रुमाव लादोंमोन खेबसेनो केस होनानै लादोंमोन आङो बेखौहाय फाइनान्सथ' गैया जेबो ने फाइनान्स गैया डाइरेक्ट केस लादों नायनो हागोन नै टायारफ्राबो बिराद मोजां ओमफ्राय बाइकखौ आं लानाय जासिगोन आरोखि फुरा ओमफ्राय बेसेबांबा हरगोन नों आंनो दा फिक्स दे बेखौ दायो खोन्थाहरनोसै फनजों खिथानोसै खिन्थु मा होनबावनो आरो साफ्रे हैनोसै ओमफ्राय दा नों बेखौ बेसेबां गोजान सालायखो एकदम नन स्टपथ' बेबायदिनो 200 जाबाय किल'मिटार सानसेयाव सालायनाय आरो ना सानसेयाव 200 किल'मिटार बाराबो सालायनो हायो खिन्थु थांनांगौआनो इसेबांल' नालाय माथो खालामनो होनबाथ' नोङो बिनिफ्राय गुवाहाटिसिमखौ डाइरेक्ट सालायबाय हायो ओमफ्राय गार्लफ्रेन्डफोर थिखोफेराखै गार्लफ्रेन्डखौथ' मा होननो दैखोबाय जानांगौ ना सिटखौ नायनानै बुंदों आरोखि ना माने सिटआ बेना नै ओरै सिख्लाफोरनि खिथु बायदि गोदोबाय आरोखि ना दासान्दि अखा हानाय ना ओंखायनोथ' हाब्रु जाना दंजोबो गारिया सुवाखै लामाया बिदिनो एरखम ना लामायाबो गाज्रिथार जोंनि हाबग्रा लामाया आरो ना गामिनि लामा माथो होनो नङा होमबा ओमफ्राय दे एसे स्टार्ट खालामनायलाय साउन्डखौ खोनासंसै बाइकखौथ' लाखासिगोन जाहैबाय आङो खै हाजार जाखो किल'मिटारा खिथानो हागोन नामा 16,000 थांबाय 16,000 नै 16,722 दा स्टार्ट खालामनांसिगोन बिथाङा डाइरेक्ट जायोना खननै खनथाम खालामनाङा गाबनायाबो एखे गोदानियानो गाबो आरोना एकदम खुनु बख'फेराखै नङा होमबा बख'फेराखै साइलेन्सारफोरखौ बख'फेराखै बरिया लाइटफ्राबो हेडलाइटआ ओमफ्राय वाइट ने माबा गुफुरथ' नायथिखौ गोजा वाव डेन्जार जोङो ओमफ्राय अफ खालामदोलाय जाबाय ओमफ्राय नोङो बेखौ हाइस बेसेबां स्पिड सालायखो हाइसावथ' ओरैनो 27 थांबाय 127 साबाय आरोखि ना नेसनेलाव ना भिलेज लामायाव साखो बिदिनो भिलेज लामायावबो साबाय
माबायावबो साबाय हाइवेआवबो साबाय आरोना अ खारनाया खारबावो बांसिन बिनि 150 खारो नामाब्रा 150 बिदिनो थांफ्राम नागिरो औ 250 गाइस 250 ओमफ्राय फाननायनि रिजोना नों बेखौ फाननानै मा लानो नागिरदों दा आं फाननानै बेखौहाय थार लानो सानदोंमोन आरोना थार महेन्द्र थार 4x4 ना 2x2 जेनेबा मोननै ओंखारबायना दा थारा जेनेबा उननि साखायाल' गिदिंग्रा ओमफ्राय सिगांनि साखाया गिदिङा ओमफ्राय दाथ' ओरैनो थारा खब्रैबो गिदिङो साखाया ओमफ्राय दा बेखौ लागोन आं 4x4खौ लानो सानदोंमोन ओमफ्रायो दा नायसै लानो हाबा लायसै 4x4खौहाय औ जायखिया थारखौ लाथारगोन आरो नोंथ' सोंहैखांबाय बेसेबां वाइथिं होनदों सोंहैबाय सोंहैनाया बेबायदिनो 6 month वाइथिं ना मा होनदों औ ओके ओमफ्राय दे बाइकखौ लासिगोन आङो बाय बेनो गाइस बाइकआ बेनो